नै स्टार्ट खालामजेनबायबो। Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो। आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं। आं नोंथांमोननिसिम दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय, आं दा नै ओंखारलायबाय टाउनाव थांनो। ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों होनबा, दिनै प्रेसमितिया नेल एक्सटेनसन खालामनो नागिरदों, आथिंनिबो ओमफ्राय आखाइनिबो। दा जोङो बेनि थाखायनो थांनो नागिरदों। आंनो रेडि जानानै ओंखारखाबाय। ओमफ्राय आं दा प्रेसमिता मोननाव थांसिगोन। ओमफ्राय प्रेसमितायाबो रेडि जागासिनो। दा बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो, आंबो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। दिनै फुंनिफ्रायनो अखा गैथ'वामोन, नै दासो हाहां जाबाय। आङो दा फ्रेसमिता मोननावहाय हाबहैग्रोनोसै। देलायखांदों ना खाङाखैथाय बियो। फ्रेसमोननाव फैबाय आङो दा। ओमफ्राय जोंनाथ' न'आ खाथिखा, दसेनो सफैयो, आगानसे आगाननै थाबायबानो। ओमफ्राय दा फ्रेसमिताया ओंखाम जागासिनो, बेबो देलायखांखाबाय। ओमफ्राय ओंखाम जाखांनानै गाव दसे रेस्ट लाथोंसै। ओमफ्राय बेनि उनावहाय ओंखारलांनोसै। ओमफ्राय अबे जायगायाव खालामहैगोन, अबेहाय खालामगोन, बेखौ आं दा नोंथांमोननो देखायलांबाय थागोन भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे, अब्ला नुलांबाय थागोन आरो। ओंखाम जागासिनो मालाय बिफाजों फिसाजोजों। आब'आ जाखांबाय, ओमफ्राय नै जागासिनो। गोथाव जाथारबाय आंहा। मा ओंख्रि? मैथा बांगालजों ना रौजों, ओमफ्राय कबि भाजा, बानलु बाथोन। वाव, मासे गोथाव होनदावलाय। आंहा जाखांबाय। देलायगोन लाजिदों नामा होमबा माथो? बेसो अरिजिनेल, बेखौसो देखायनांगौ। औ, बेखौसो देखायनांगौ, बेसो अरिजिनेल थ'दो, उइदाउट मेकाप। बेनाव थाखा लांगोन। जा थिलिलि खानाय थेबखोलायनानै देलायनानै फैखादों आं दिनै। दोंसेबो खानाय हगारखायाखै। माने गरमाबो ओरैबायदि नालाय, अखाबाथाय अखा, नै दा अखा गैथ'लालाय, सान्दुं जालायबाय। बिराद सान्दुं दुंगासिनो। दहाय एसे थाइफ्रिदोंमोन आरो 12थासोआवहाय। ओमफ्राय नै दा सान्दुङानो सान्दुं मोदानलायनाय। ओंखायनो साइस नुबाबो नुवाबाबो खानायखौ थेबखोलांजोबसां साननानैहाय ओरैबायदि गोरा टाइट गनो हायै थेबखोनानै फैखादों आङो। गरमजों माजों, माने गरमावहाय खानाय दोंसे गबानो एकदम बोरैबा मोनो। बेखायनो थेबखोजोबलांसैलां साननानै दा आं खानायखौनो थेबखोजोबनानै फैबाय लानथि थिलिलिनो। जोङो दा दसे उनावनो ओंखारसिगोन। ओमफ्राय प्रेसमितियाबो रेडि जाखांबाय। आंहाथ' अलरेडि रेडि जानानै फैखादोंखा बिसिनावहाय। ओमफ्राय बेबो ओंखाम ओंखाम जानानै लाबाय। दा जों ओंखारसिगोन। ओमफ्राय सासे लोगोबो जोंना बे जुगामिया, बेबो फैनो खोथा नामानो, बेबो फैनो हागौ। दा बियो शपिं खालामगासिनो प्रेसमिताजों। दासो फन रायलायखांदों। आंहाथ' मिथियामोन फैगोन ना मागोन, दासो मिथिबाय आं फैगोन होननानैहाय। ओमफ्राय दा गावबो मेगननि आइलाइस एक्सटेनसन खालामनो होनदों। बायसान्स दा गाव फैयोबा खोन्थाहरखागोन आरो। ओमफ्राय दा जों थांगोरनोसै। गाव फैयोबाथ' गाव टाउनावनो लोगो हमखागोन जोंखौ हजोंहाय, जेराव एक्सटेनसन खालामो बेयावनो। दसे उनावनो ओंखारलांसिगोन प्रेसमिताजों आंजों। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो भिडिअखौ। चलो, ओरै थ'दो, ओरै थ'दो। आं हरदो। हरा, आं आन्दायलाबायथारबाय। आं सानदों फैसा। जाखायो आंना ओरैनो। आं लाजोबबाय एसे। दाखालि बायनाय स्कार्टखौ गानदों नालाय, नायलाय जि बोरैबाखा, गावखौ देखायनो थिनलायलायो। दा थथ' मोननांगौआ बिराद मुस्किल जालायबाय, बाखायो आं। लायदोलै। हो? जोंजों लायदों। नोंनो मोनसे ओरैबायदि खालामदो, नोङो मोनसे थथ' लाखिनानै दोनखा नों एडभान्स। थागोन बिदि ओंख्रि जाबा। थायो। नों इउटुबार जाहैबाय ना, इउटुबारनि खोथा मानिनो हागौ एसेबाबो। नंगौना नङा? बे इउटुबार नंगौना नङा? नंगौना? सिगां खुसेर बिदै लोंलांग्रोनोसै। बिराद गोथाव जायो बेनिया। बेखौ गानबा साइज नुयो। आंखौ बे गस्ला गाननायखायसो बडि गोरा नुदों। दा जों खुसेर बिदै लोंनो नागिरदों प्रेसिडेन्टआ जोंजों। ओमफ्राय मानसिफोर नायनायनि भिडिअ लाबाय थानायखाय लाजिदों आरो। लासै लासै होनदों। अंकल, थोड़ा और नींबू। Thank you. नींबू और नमक। Cheers. हो गया। संख्रि लादो। लादेरबावबाय आं बेबायदि लाबावनो। आयौ, थैगोनसो फालिया। हो गया। बिदिबासो गोथाव मोनो। गोखैनो लेबु संख्रिबो जाबाय आंनि थाखाय। आसुखौ नायखानोसै आं मोजांनो। देखायहरखादो माबायदिमोन। गुसु जाथार। जोङो बे बिशाल ओमफ्राय बबेयावनो दानियेल्स लिरनाय दंखायो ओइलाय गोजौआवहाय। ओइ बेजों गाखोनो बोरैबा मोनथारो बै गाहायजों थांसै। नै दानियेल्स दंखायो नैबे नैबेजोंबो गाखोलांजायो ओमफ्राय बेजों बिराद गिनाय मोनो आं मानोबा ओंखायनो ओरै सिंजों हाबलांनोसै जों। ओंखायनो कल हरजायो नोंहा। आंथ' मिथियाना नोंसो। सफैबाय सिङाव। बेनोथ' आं सोनाया सोना हरबाय ना ओमफ्राय। नों बानायो नामा आब' बेखौ? जि मोजां मोजां बानायो। नै जि मोजां बेगसो फसायफैबाय आंहा। जे सोलोंनो लुगैयो आंबो ओमफ्राय मारै मारै बानायोथाय मारै रोङा नों आब'? एहे। स्टार्ट खालामजेनबायबो। दा नै नेल एक्सटेनसना खालामखांबायानो ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय फ्रेसमितानि नेल एक्सटेनसना माबायदि नुदों। दा नै आखाइ मोननैयाव खालामखांबाय एबार आथिं फारनैयावबो खालामनो नागिरदों आरोना बियो। ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर खालामजानो गोसोबा खालामजानो हागोन बिराद मोजां खालामो बे आब'आ। आरो दासान्दि फुजा बोथोर फैगौ फुजानिबो बिराद अफार होगासिनो आब'आ आइ लाइसेसबो ओमफ्राय नेल एक्सटेनसनखौबो आरो।